मानसिफोरा ओंखारलाजोब्बाय मोसानायनि अनगायै बारासो फैगासिनो हेलौ लोगोफोर गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ फिन जासि हरबावनाय जाबाय दिनैहाय मोनसे गोदान ब्लग बानायनो नागिरदों बे ब्लगानो जाहैबाय गुवाहाटीयाव मोनसे मेगा बागुरुम्बा मोसानाय दिनैहाय सोलिगोन बेयावहाय जोंनि इन्डियानिनो प्राइम मिनिस्टार मदिबो फैगोन नायनो आरो जिबनाव बेबायदि बर'फोरनि गेजेराव बेबायदि मेगा बागुरुम्बा मोसानाय जायाखैमोन देग्लाय जागोन दिनै जागोन बेनिखायनो जोङो बेखौ नायनो थांगोन स' नोंथांमोना बे मेगा बागुरुम्बा मोसानायखौ नायनो गोसो दंब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थागोन आरो बे मेगा मोसानायाव खोनानाय मथेब्ला 10,000 जन सिख्लाफोर मोसागोन आरो दामग्रा देग्रा बो गोबां दङ देखायलांबाय थागोन दायो थांसै गुवाहाटी 3 नाम्बार गेटजों हाबहैनोसै जोंनिया गेट पासआ 3 नाम्बारजों नालाय लागाव मेगा बागुरुम्बा नायनो थाखाय मानसिफोरखौ एसे वेट खालामदो नाथाय 5:30निफ्रायसो जागोन दायो 2:30 2:00फोरल'सो जादों ओरैबायदि एडभान्स माने नायग्राफोरखौ दायो सोना दोनखासिगोन 1.5 घन्टासो लागोन नामालै ओरैबायदि मानसिखानो ओरैबायदि मानसिगा दिनै मेगा बागुरुम्बा नायनो थाखाय नायदो लोगोफोर नै ओंखाम जानायनि डाइनिं हलफ्रा नै माबायदि र'लै लासैसो र' नैबे मोसाग्राफोर नै जानाय लोंनायबो बेबस्था होनाय जादों बेयाव मोसागिरिफोरनो थाखाय नै नायना ला नै डाइनिं हल बे सब मोसाग्राफोरनि पार्स गाखोनाय जाबाय जों दायो स्टेडियामाव वाव ओरैबायदि मानसिखा पुरा गोजौनिफ्राय नायनोसै माथो बुंजोब्बायानो बारलां दे
मोसानाय लोगोफोर दायो मोसानायनि रेडि जाबाय दायो मोसानायनि टाइमा सफैसिगौ आरो बेनिखायनो गासैबो मोसागिरिफोरा दायो सिङावहाय हाबजोब्बाय आरो दामग्राफोराबो रेडि जाबाय जेब्लानो मिनिस्टारफोर गेदेमाफोरा फैगोन अब्लानो मोसानायनि प्रग्रामा स्टार्ट जासिगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दायो सभी अंदर आए माने जों दिनैनि बे मोसानायनि प्रग्रामखौ बिराद मोजां आंथ' बहुत समायना मोनदों बिराद रौ मोनो गावखौनो गावखौ गोसोखांनो मोनदों गावखौनो दोनथ'नो हायि बायदि मोनदों जायगा थोआखै आं थाखाय ओरैबायदि मोनदों आरो मा बुंबावगोन रायजो राजाखौ मा होननानै सानथिबावगोन गैला आरो बेखिनियाव जोबखाबाय मा बुंनो শ্ৰীযুত বিশ্বজিৎ দৈমাৰীদেৱ বড়োলেণ্ড প্ৰাদেশিক ক্ষেত্ৰৰ মাননীয় মুখ্য কাৰ্যবাহী সদস্য শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলাৰীদেৱ বড়ো কছাৰী প্ৰাদেশিক ক্ষেত্ৰৰ মুখ্য কাৰ্যবাহী সদস্য শ্ৰীযুত মিহিনীশ্বৰ বসুমতাৰীদেৱ दिनैनि दिनाव गोबां टाइम जानायनि थाखायनो बाहेरायाव थांनो थाखाय गथ'फ्रा ओंखारला जोब्बाय मोसानायनि अनगायै बाहेरायावसो फैगासिनो Sudah tuh yang kayak mulai biji, terbuzi ya kena. Sesi aku isi ke prina pension. Bukan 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 apa dia pula. Di dalam dalam, di dia. Dalam dalam siapa dalam. Apakah posisi lama ya mama? विकास और विश्वास के प्रति माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी हमारे बीच पधार चुके हैं। देश के सर्वजनप्रिय नेता के शुभ आगमन से हम अभिभूत हैं। आइए गगनभेदी तालियों की गूंज के साथ माननीय प्रधानमंत्री जी का सम्मानपूर्वक स्वागत एवं अभिनंदन करें। भारत की जीवन विरासत और उत्तरोत्तर की आत्मा का उत्सव है। यह हमारे लिए अत्यंत गौरव का विषय है कि इस विराट सांस्कृतिक कार्यक्रम के साक्षी बनने के लिए माननीय प्रधानमंत्री जी
स्वयं आज यहाँ उपस्थित हैं। उनकी उपस्थिति इस कार्यक्रम को न केवल गरिमा प्रदान कर रही है, बल्कि उत्तर पूर्व की संस्कृति, परंपरा और प्रतिभा को राष्ट्रीय और वैश्विक पहचान भी दिला रही है। Bakulumba de Rua, Musana Ino de Roma, Bianama Dauka Hari Naito, Biaudam Kusiki, Biaudam Manjaki, Biaudam Gauko Supply, Aramitiga Kunsanai, Biadu Alawatan, Dab Dab Second Rai or Kusiki, Arapari Mani Sangaki, Biadu Azatan, Gauko Zapanai, Biadu Azatan, Gauni Hari Zapanai, Biadu. प्रस्तुतियां माननीय प्रधानमंत्री जी के मार्गदर्शन तथा असम के उत्तर पूर्व की सांस्कृतिक पहचान और आत्मगौरव को राष्ट्रीय BTC Kahai Kiri Muslim Hagrama Mohila Risar, Bitan Gogol, Bigunci Gulaknya Capai, Kaulene Zabai. नमस्कार खंडाना आदरणीय भारत के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी और माननीय असम के राज्यपाल श्री लक्ष्मण प्रसाद आचार्य जी और माननीय असम के विधानसभा के अध्यक्ष श्री विश्वजीत दैमारी जी, माननीय असम के मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा जी और आज बागुरुम्बा जो हिस्टोरिक डांस ये ভাল পাই পেলাই চাবলৈ অসমৰ বিভিন্ন প্ৰান্তৰ পৰা আহি উপস্থিত হোৱা সন্মানীয় আমাৰ সমাজকৰ্মী আৰু সন্মানীয় ৰাইজসকল। তো আজি সঁচাকৈ ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ যিটো আপ্ৰাণ চেষ্টা, তো আমাৰ বাগৰুম্বা নৃত্যত যিটো বিশ্ব দৰবাৰলৈ যিটো হিষ্টৰিকেলি বা হিষ্টৰিক দেখাবলৈ কাৰণে আমাক সুযোগ দিলে, ইয়াৰ কাৰণে আমি নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি ধন্যবাদ দিবই লাগিব। আমি ধন্যবাদ দিছোঁ। आज हम सभी के लिए बहुत गौरव और खुशी की बात है कि हम बागरुम्बा की भगवान की शक्ति बन रही है, जो बदौलत समाज की आत्मा लय और पहचान का जीवन प्रतीक है। दादिना हिलिया আমি আকৌ এবাৰ সুন্দৰভাৱে ইফালৰ পৰা সিফালেৰে আমি মোদী ডাঙৰীয়াক সম্বৰ্ধনা জনাম। সকলোৱে মোৰ লগত একেলগে ক'ব, নৰেন্দ্ৰ মোদী, নৰেন্দ্ৰ মোদী, নৰেন্দ্ৰ মোদী। বহুত বহুত ধন্যবাদ। জয় হিন্দ, বন্দে মাতৰম। নমস্কাৰ। খুলুমবাই মহাখবৰ মাঘ বিহু আৰু মাঘ দোমাসীৰ শুভেচ্ছা আৰু মৰম যাক জনাইছো। प्रधानमंत्री के तौर पर जितना मैं असम आया हूं, पहले कोई पीएम नहीं आया। आइए बहनों,
हमने बोडो भाषा को भी असम की एसोसिएट ऑफिशियल लैंग्वेज का दर्जा दिया। बोडो भाषा में शिक्षा को मजबूत करने के लिए प्रिय सज्जनों, भारत की आत्मा उसकी संस्कृति में बसती है और संस्कृति की धड़कन उसके लोक नृत्यों में दिखाई देती है। जब परंपरा विराट बनती है तो इतिहास साक्षी बनता है। 10,000 से अधिक कलाकारों की अनुशासित और अनुशीलित साधना तथा सामूहिक लय के साथ असम के बोडो समुदाय का पारंपरिक लोक नृत्य बागुरुम्बा अब यहाँ इतिहास रचने जा रहा है। आइए तालियों के साथ इस भव्य प्रस्तुति का स्वागत करें और इस ऐतिहासिक क्षण का साक्षी बनें। बागुरुम्बा दोहौ बोहैथों बयनिबो देहा सोलेराव बागुरुम्बा दोहौ रिंखांथों बयनिबो खोमायाव बागुरुम्बा दोहौ सौहैथों बयनिबो गोरबोनि जासिगोन मोसानाया जासिगोन नै बागुरुम्बा बर'नि मोनसे सिनायथि बागुरुम्बा बर'नि मोनसे मोनदांथि फै जों दिनै बयबो बर'फोरनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बाखौ मुलुग दरबाराव सोमखांहोनो मोनसे जारिमिन सोरजिगिनि।
दायो मेगा बागुरुम्बा मोसानाया जोबनानै थांबाय दायो मानसिफ्रा न'आव थांफिननायनि लाहार फाहार खालामबाय गोबां मोजां मोसाबाय दायो बेयाव बागुरुम्बा मोसानायनि जा प्रग्राम मेगा बागुरुम्बा लाइभआव जिबनाव बेबायदि नुफेराखैमोन आरो बर'नि गेजेराव बेबायदि जोंनि आसामाव बेबायदि बागुरुम्बा मेगा बागुरुम्बा मोसानाय जायाखैमोन देग्लाय जाबाय दिनैनि दिनाव बेबायदि मोनसे नाम मोनबाय जोंनि बर'नि गेजेराव मेगा बागुरुम्बा मोसानाय 10,000 जननिबो बांसिन मानसिया बेयाव मोसादोंमोन दायो नोंथांमोना माबायदि मोनखो बिराद गोजोननाय मोनदों नोंथाङाला बिनिफ्राय साबसिन हामसिन जेराव मोननो थांला नुनो थांला बबे समाव मोनगोन बेखौ नै नायग्राफोरा नै माब्रै मोनखो ब्रमोन मोसानायखौ नै मोसागिरिफ्रा नै दायो दिनै हरसेखौ बेयावनो थाबावगोन गाबोन ओंखारलांसिगोन गाव गावनि न'आव आरो जाय नायग्राफ्राथ' दिनैहाय माखासे थांफिनगोन सोरबा हटेलाव थालांगोन बेबायदिनो दायो मेगा बागुरुम्बा मोसानाया दिनैहाय जोबनानै थांबाय दायो बेयावहाय फैदोंमोन जोंनि प्राइम मिनिस्टार जायखौनो जों सिनायनो मोनो मदि नरेन्द्र मदि बेबो फैनानै नायनानै थांबाय आरो लेक्सार होलांबाय वर्ल्ड रेकर्ड जोंनि जा बागुरुम्बा मेगा मोसानाय जिबनाव जाफेराखैमोन देग्लाय जानो मोनबाय नोंथांमोना दायो नुनो मोनबाय भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालामना होदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायखौ नोंथांमोना एसे प्लिज सापर्ट खालामना होबानो जाबाय थेंक इउ गाइस बाय